Hello everyone, गासैखौबो खुलुमबाय आरोना आंनि बे गोदान भिडिअ गासैखौबो नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय दिनैहाय माने बेलासेयावसो ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरोना आङो ओरैबायदि माने लामा लामा बेरायदों आरोना ओमफ्राय सानबायखि माने फुंनिफ्रायनो आं ब्लगखौ माने ब्लग खालामनो होननानै सानदोंमोन खिन्थु आं माने ओरैबायदि बावखायो आरोना ओमफ्राय बावनानैनो भिडिअखौ खालामनाय जायासै ओमफ्राय दासो अकस्मात गोसोखांनानै आङो भिडिअखौहाय स्टार्ट खालामदों दा बेलासे माने माबाखाबाय 4 जाखाबाय आरोना ओमफ्राय दा आङो माने एन्थाब सावनो नागिरदों आरोना दा बेखौनो नोंथांमोननो देखायबाय थानायब्लाबो अब्लाबो आं मा खालामो नोंथांमोन आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामस्राबाय आरोना ओमफ्राय दायो आं माने लामायाव दङ आरोना लामायाव दसे बेरायबाय हारसिंनो ओमफ्राय बिनि उनाव दायो फिथाखौ सावलांसै आरोना हारसिंनो बानायनोसै सावनोसै ओमफ्राय साहा आरामसे लोंसै ओमफ्राय आरो मोनानिथ' आरो ओंखाम ओंख्रि आरो रेडि खालामखानांसिगोन आरोना जायफ्रा आंनि भिडिअआवहाय गोदान अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना ओमफ्रायथ' जायफ्रा नायबाय थायो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच मानो होनबा आंहा चेनेला 1K जाबाय आरोना नोंथांमोननि अननायाव आरो बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय था आरोना दासो 1K जाहांदों आरोना थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय आं मोनसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय आङो आनबक्सिं खालामनो नागिरदों आरोना नायबाय था देखायगासिनो आङो आनबक्सिं खालामनो नोंथांमोनजोंनो लोगोसे आरोना थ' नायबाय थादो थ' मोनसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन आरोना नोंथांमोनजों लोगोसे आं आनबक्सिं खालामनो नागिरदों ओमफ्रायथ' आं बेखौ खेवनानै लाखाबाय आरोना मानो होनबा मा अर्डार खालामदों आङो बे बुस्थुखौनो अर्डार खालामदों आरोना आं नांगौ जानानै हरावहाय जों भिडिअ हारि नायब्ला डिस्टार्ब जायोना ओमफ्राय माबानिथ' हेडफना दसेनो गाज्रि जायो माने बायबाबो आं दामिखौ बायाना 100 150 200 बेफोरबायदिनिखौ बायोना ओंखायनो दसेनो गाज्रि जायो आरोना आंना ओमफ्रायथ' नै बिदि खालामबाय नायनोसै आरोना जा किउटखा ओरै गुफुरनो जा किउटनो मादिनखौ वाइट कालारखौनो आङो लानो लुबैनानै माने वाइट कालारखौनो लानो लुबैनानै वाइटखौ खालामदों आरोना आङो माने पुरा ब्लेक सिगांनो बिराद ब्लेक लाबाय आरोना वाइटबो लाबाय लानाया होमबाबो ओमफ्राय दायो बेखौ माने वाइट लानो लुबैनानै वाइटखौ खालामबाय आरोना आङो बेबायदि आरोना बेजों लोगोसे बेयावहाय दङ चार्जार बेनि चार्ज हरदों माने भिडिअ नायनाय मानायाव डिस्टार्ब जानायखायनो आङो नांगौ जानानैहाय खालामबाय आरोना बेखौहाय थ' आङो ट्राइ खालामनानै नायसै आरोना बेखौ माबायदि गाबनाय साउन्डफोरखौ ट्राइ खालामाखै नालाय ट्राइ खालामसै आरो दाहाय ट्राइ खालामसै आरोना आङो लाबोफिनसै बेनि प्राइसआ 3490 देखायखादों आरोना देखायनायावथ' दायो आं जि बुस्थुखौ अनलाइन खालामदोंमोन नोंथांमोननि सिगाङावनो आं आनबक्सिं खालामबाय देखायबाय आरोना ओरैबायदि गोबावनि उनाव खालामनो सानबाय थादोंमोन खिन्थु खालामाखैमोन ओमफ्राय एबारसो खालामनानैहाय माबानोसै आरोना माने हेडफनफोरा बिराद दसेनो गाज्रि जायो आंहा थ' एबार खालामस्राबाय आरोना बेखौ दा बेसेबां लास्टिं होयोसै बेखौबो बेसेबां गोबाव जोरोसै आरोना आंनियावहाय थ' बिदिब्ला आं दायो फिथा सावनो नागिरदों आरोना एसे खामानि मावना लानोसै नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौहाय बेयाव फिथा गुन्दै दङ आरोना नानांगौसै दै नांगौमोन आंनो सावजेननोसै आरोना खामबाय दाना स्टार्टिंआवनो खामजेनबाय बना बारा जाबाय बे मोननिया फार्स्ट टाइम अर बारायाव सावना लानो मोना खामबाय आरोना गोखा सोमजासिगोन आं बे मोननिया खामबाय ओमफ्राय नैथिं दायो दासो लाइन सावना लादों आरोना
दाउबो ओरैबायदि गिसावखौना बाहेरायाव सावो नालाय अरदाब गैया आरोना नै बेखौ ओरै होना लाबावनोसै बरियाके नारेंखलखौ होना लाबाय नारेंखल फराबासो जा गोथाव मोनो आरोना नारेंखल फरा नङाबाथाय बारा एसां टेस्ट नांनाय मोना आरोना बेखौनो बरिया ओरै थनसिगोन आरोना बे जाबाय मोनसेबाव बरियाहाय दिनैहाय नेक्स्ट मर्निं आरोना मैयाहाय आङो फिथा सावदोंमोन आरो ओमफ्राय फिथा सावखांनानैहाय माने पुरा बावबाय आरोना आं देखायनो थाखाय मानो होनबा सेंग्राफोरबो गामिनि सेंग्राफोर गथ'फोर फंबायमोन इसोरबो जाफैदोंमोन लायरे सावनानै मानानै खोमसिनानै ओमफ्राय बिसोरनो साहा आरि फुदुंना होनानै मानानै बावस्राबाय आं भिडिअबो लाबाय थानो ओमफ्राय दिनै नेक्स्ट मर्निं लाय दिनैहाय बाजार दिन आरो आं माने दखानाव फैलायबाय आरोना आंनि दखानावहाय जि फाननो थाखाय ओमफ्राय पुरा माने बरिं आरोना मानसि गैथारा दिनै लावसारनि सिमसाफोर फैयाखै आरोना थ' आं मोनसे गोदान कालेक्सन देखायनो नागिरदों आरोना गोदान कालेक्सन आरोना आंनियावहाय नै बेखौ स्पर्टिं टप क्रप टपबो गाननो हागोन ब्लाउसजोंबो लोगोसे गाननो हागोन आंबो गानदों आरोना नोंथांमोन आं शेयार खालामगोन र' गाननाय टाइमावहाय भिडिअ खालामनानै बे मोनसे कालारिं वाइस मोनगोन आरोना र' बेखौ आलायनो थाङा ओमफ्राय नैबेखौ मोनगोन बे एखे सेम आरोना डिजाइना कालारा बियो ग्रे बरियाखायबो ओमफ्राय नैबे सिम्पोला आरोना ओमफ्राय ब्लाउस गानजायो ओमफ्राय बिनि उनाव नैबे बटम गोनां आरोना बरिया बेबो ब्लाउसबो गानजागोन स्पर्टिं लंपेन्टफोरजोंबाबो गानजागोन आरोना बेबायदि आलायदों आरोना दिनैहाय ओमफ्राय दिनै लंपेन्ट हारि दङ ओमफ्राय बेयाव गस्ला जांलाब हारि दङ गथ'फोरनि दङ नेपालिफोर गानग्रा गाले आरोना खानाय गोनां नेपालि सिमसा बुटियाफोर गानो आरोना बिदि गाले ओमफ्राय नैबेयो स्पर्टिं बेबो बुटियाफोर गानग्रा बिदि कालार वाइस बिसोरो बेफोरबायदि कालारफोरखौसो गानोना जोंनियाथ' वान कालार बेफोरबायदि सिम्पोल कालार बिसोर नागिरो नैबेबो दहायनि डिजाइनानो ओमफ्राय वाइटआव आरोना इयो ओमफ्राय बे सिम्पोलाहाय दङ कालारिं जोबजोब्बाय माने वाइटफोराबो जोबजोब्बाय आरोना ब्लेक हारिया दङ ओमफ्राय बेयो शार्ट ओमफ्राय नैफोर स्पर्टिं हारि दङ ओमफ्राय नैबेयो बटमनिया ब्लेक दङ वाइट दङ ओमफ्राय आरो बिथिं बेफोरबायदि दङ आरोना ओमफ्राय बैयो सिम्पोला दङ आरोना सिम्पोला बिथिं दङ लंपेन्ट आरोना नाम्बार वाइस दङ लेभेन्डार दं ओमफ्राय बिथिं बेलेग बेलेग कालार ब्लेकबो दङ बेफोरबायदि आरोना थ' बिथिं दख'ना आरो पुरा बरिंखा आरोना दखानाव मानसि गैया आरोना दिनैहाय बारा आङो मानसि गैया नालाय ओमफ्राय जाना लानो ओंखाम मोनजाथ'वाखै नालाय मम' जाना लानो नागिरदों आरोना मम' लायबाय आरोना ओमफ्राय लोगोसे साहा लोंसै मानसि बारा गैया आरोना दिनैहाय माने सिमसाफोर गैया आरोना सिमसाफोर फैबासो जोंनिया माने दखाना जायो आरोना नाङो सिमसाफोरसो ओमफ्राय बुटियाफोरा माने लावसार जादों नालाय ओमफ्राय दा मानसि बारा जों माया गैया फैयाखै माने फैस्रायाखैनो आरोना भुटाननिल'सो फैदों arunachalनियाथ' गैखाया थ' आं दायो मम' लाना फैबाय जाना लानोसै आरोना जा गोथाव जायो आरोना बे आन्टिनिया लायबाय ओमफ्राय साहा दङ ओमफ्राय सुपआ ओरैबायदि टेस्टि जाखायो आरोना बिनि आन्टिनि सुपआ आयो याहा सुपआनो गोग्लैजोबदोंसो ओमफ्राय सुप दङ जाना लानोसै मैयाहाय दखान होनानै मानानै बन्द' खालामनानै आङो भिडिअबो लाबाय थानो बावगारबाय आरोना दिनै आरो नेक्स्ट मर्निं दिनै सानडे आरो चार्ज थांनो थाखाय रेडि जाबाय ओंखारबाय माबानोसै आरो सोब पुरा दख'ना गानना रेडि जाबाय आरोना चार्ज थांनो गिर्जा थांनो थाखाय मैया माने मोनानायखाय खोमसिखाय आं भिडिअबो लाबाय थायासै आरो थ' दायो थांसै गिर्जायाव मोनसे बिनानावमोन दोङो फंबायफोर दाबो सफैला पुरा नै रेडि जाबाय ना दख'ना गाननानै गिर्जा थांसै रेडि जाजोबनानै दा गेजेराव थांबाय थानोसै आरोना आंजों लोगोसे भिडिअखौहाय नायलांबाय था दायो थांगासिनो आरोना बिदिनो बिनानावफोर दोङो जमानो गिर्जायावहाय सानडेबाथाय मर्निं
9निफ्राय जायो आरोना जोंना चार्जआहाय गिर्जाया थ' दायो जमा थांगासिनो थांबाय थानोसै आरोना दायो माने आंहा क्लास सानडे क्लासबो लानो गोनां जायोना थ' भिडिअखौ आं कन्टिनिउबो खालामनो हाया जानो हागौ गिर्जा जोबनानैहाय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरोना माने क्लास लानायाव आरो भिडिअआथ' माबायदि न' स्टुडेन्टखौ फोरोंनायाव भिडिअबो लाबाय थानो हाया थ' जेसे हायो नोंथांमोननो सेयार खालामलांबाय थानोसै आरोना ब्लगानो माने बे ससे बिदि माने जइन जाजोबसिगोन आरोना एबारनि ब्लगा थ' नायलांबाय थादो गिर्जा जोब्बाय आरोना माने आं माबा लानो बावगारबाय गिर्जा बारान्दा गिर्जा जोबनानै माने गारि गोदाननि साहा मोनलांगोन आरोना थ' बेनिनो मानसिफ्रा साहा लोंनो रेडि मिस्टि साखोरानो ओमफ्राय आङो दाबदाल'सो माबा मोनसे खालामनांगौ होननानै रिप्लाइ खालामनो हायाखै दायो खालामगोनलै ना जानो नेक्स्ट उइकआव दा दायो गिर्जानिफ्राय फैबाय आरोना साहा लोंखांनानै गारि गोदाननि साहा लोंनायमोनलाय रे ओमफ्राय साहा लोंखांबाय माबाय फैबाय दायो ओंखाम आरि जाना लानोसै ओंखाम जाना दसे रेस्ट लाना आरो 2टानिफ्रायनो आरो बेलासिनि गिर्जा दङ आरोना आरो बेयाव थांफिनलायनांगोन थ' आं दिनैनि भिडिअखौहाय बेसेयावनो दोनथ'नो होननानै आङो सानबाय आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना जायफोरा नायबाय आंनि भिडिअखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ आरोना थ' बाय बाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै